हाबाब हाबाब हाथारलां बे उलानि न'खरखौ जेबोआनो गैया ओंखाम संग्रायावबो ना ओंख्रियानो दङ नामायानो दङ मा संगोन आं दा मा दङ नै बानलुबो गैया संख्रिबो गैया जेबोखौनो नायला दाना न'खराव मा दं मा गैया जेबो उदिसखौनो लाला बे उरलाया खालि लोंनाय जानाय उन्दुनाय गावनि बेरायनाय थाबायनाय गावनि इन्टारेस्टआव लोगोफोरजों थांनाय बेल'सै जेबो गैला बे उरलाना मा जाबावगोन बे हौवा सासेजों मा जालाखिब्ला बे हिनजावालाय बेरायफुंजारि दाउ बिमा बायदि होसिखावसो गदेरबाय थानायलाय हालालां बे हिनजावजोंबो दिगदारसोलै हिनजावफोरजोंबो बेरायफुंजारि सानफ्रामबो दावरावल' खोनासंनांगौ बे हिनजावजोंबो लाब्रलाबायनायब्रा गरम जानानै मा मोजां जालाय बे हिनजावालाय दिगदार खुगा मालाय एथ' खुगा हरोलै हिनजावफोरनि भगबाना मालाय सोरजि हरग्राया मालाय एसेबां दाउखा बायदि गा बेरायफुंजानिफ्राय माबायदि हिनजावलै बेफोरलाय र' मा खालामदों ओंखाम संग्रायाव थांनानै नायहैनां बे हिनजावखौ दावरावसो खालामनो मोनदों बे उरला माहाजोना आला गावहा देवानि मारिगौ न'खराव मा दं मा गैया जेबो मिथिया र' फैथों बे आंनि खाथियाव मा जाबाय थाखोब्रा बिमा एथ' बेरायफुंजानि दावराव दाउखा सिला गाबनाय बायदि गालाय बेफोरखौलाय दंनाय गैयैखौलाय जों हौवा मानसिफोरालाय मा मिथिगौब्रा हौवा मानसिफोरा जेरावबो थांनानै थाखा फैसा खामायना हरनो हागौ हिनजावफोरनो बेंगलर दिल्लीयावबो थांनानै थाखा फैसा खामायना हरनो हागौ हाजिरा हुजिरा मावनानैबाबो माबा मोनसे मावनानैबाबो थाखा फैसा होनो हागौ बे न'आव दंनाय गैयि बानलु संख्रि दंनाय गैयि बेखौ जों हौवा मानसियालाय मा मिथिगौ बेथ' हिनजावफोरनिसो खामानि बेखौ जों मावना होजोबनांगोन नामा उननि खोथाखौ नों जेबो सानाखै उनाव गथ'खौ मा खालामहैनांगौ फोरोंनांगौ ना मा खालामनांगौ स्कुलाव दोनलांनांगौ ना स्कुलाव फोरोंनांगौ लेखा फोरोंनांगौ बिनि खरसाया बेसेबां नांगौ मा नांगौ बेखौ नों मिथिगौ ना उनाव मा जालाङो बेफोरनि खोथाखौ नों साननो रोङो ना उरला खामसाव खालि लोंनाय जानायल' बेफोर खोथायालाय माब्रा बिमा आं बेखौ गोसोआव सानना दंखायो आंहा थांखि दंखायोना सिगांथिं मा खालामहैनांगौ उननि खोथाखौलाय मा उनावलाय मा खालामहैनो उनाव बारग'लांजोब्बाय बाथ्राफ्रा उननि खोथाखौ लाबोनाङा बिमा सिगांनिखौसो बुंनांगौ सिगाङाव मा खालामहैगोन मा जाहैगोन सिगाङाव मा खालामहैनांगौ बेखौसो बुंनांगौ उननिया उननि थांबाय उननि खोथाखौ लाबोनानै बेयाव दावराव खालामनाङा मिथिगौ मालाय हारसा बेंगलिफोरनि हिनजावफ्रा गस्लाफोर गानहोलायनाय गस्ला जोमहोलायनानै आथिं सुलायनानै होयो जोंनालाय मालाय बर' हिनजावफोर नालाय आंनि हिनजावलाय माबायदिलै बेरेफुंजालिनो दाउखा दुन्दि बायदि थै माबायदि हिनजावखौ मोनफ्लांखोलाय आंलाय बे जिउआवलाय साबा दाङा साला होगोन नोंनो थां मोजांसो बुंदों नों खोथाखौ आरो मा बुंजाबावनो लुबैदों नोंलाय मा ओंखारलां बहा थाङो ओंखाम गोजां दङ मोनावनि आं दिनै ओंखाम सङा बेखौनो जानानै बहा थाङो थां ओंखारलां आंजों दावराव खालामबाय थानाय बेवहाय बानलुबो गैया संख्रिबो गैया दै गोजाजों सोमनानै जानानै थां दिनै जेबो संना होआ नोंनो नायगोन दा नोंखौ दिनै बेसे समाव फैयो बेसे समाव सफैयो मा लाबोयो मा लाबोआ ओंख्रिफोरखौ लाबोयो ना लाबोआ संख्रिफोरखौ लाबोयो ना लाबोआ नायगोन दा आंबो लाबोआबा नोङो मोनजागोन दा खिया जाफै नोङो फैनानै आरामनो लोंनानै फैनानै दे जाबाय सम जाबाय आहावसो थांनांगौ लोगोफोरजों खामानिनि खोथा रायलायहैनांगौ दै गोजांबाबो सोमना जालांगोन उखैखायाखै आंखौ दिनै र' दा फैनोसै समाव अमा बेदरखौनो सेरनै लाबोखागोन आं साला फोरानना थास' फिथोबजों जाबाय थानो मा सानदोंलै बे हिनजावलाय आंखौलाय र' फैसाखौल' मोनबोथोंलां लोगोफोरनिफ्राय एसे बिख्ल'नानै बेरेफुंजारि साला जाथ्रा मास्ति खालामबाय हिनजावलायफोरा खर'आव टेनसन सोना होयो हिनजाव जाथिबाथाय गावनिखौल' थें हौवाफोरनि खोथाखौ साननो रोङा बाद दोन नोङो साला आंखौसो बाद दोन होनबादों नोङो उरला माबा ओंखारलांनिफ्राय आंजों नांलायबाय थानाङा नोङो जेबो उदायै खामानि दामानि जेबो मावनो रोङि मानसियासो आंजों उल्था नांलायबावदों बियो हौवा जानानै नोंहा जेबो गियान गैया साला ओंखारलां दे ओंखाम गोजां जानानै थांसै आं नोंजोंलाय बहा थानो दाउ बिमा रांखिनिजोंलाय साला गोसथोनाय समावबो मोजां जागोन ना गाज्रि जागोन जेबो साननो रोङा नालाय गरम मोनबानो लानायल'थार दासो मिथिदों साला उरला नोंबो दासो हमनो हालांदों नोङो संसार जानायनि बाथ्राखौ बहा थाङा आं मा मिथिगौ सोंनो हाया नोङो नोंफानाव बिफाखौ बाखो बुदिसनासो गारो बेबो बिफानि सभाखौ लानो नागिरदों नोंबो बिफा बायदि जानो नागिरदों नोंबो नोंफा बायदि जानो नागिरदों थां नोंफानाव सोंनो थां बहा थाङा मा जाखो आइ माखौ गाबज्रिबाय थानाय आइ आं लोगोफोरजों एसे खामानि बाथ्रा रायलायहैनि माथो रायबाय थायो बेलाय सालिया
गावनि लायैखाय आंखौ मेगन सायो, फिसाजोखौ मेगन सायो। गावनि लानांगौमोन, गावनि लानायबाथ' दाउ बिमा बायदि जागौमोन फिसाजोआबो। दा आंनि लानायखायसो साहालिया गावनि लायैखाय मेगन सादों बियो। जेबो नङा दे, आं थाबनो फैगोन। बाबा दा फैबा मेथाइ लाबोफादो बाबा। दे लाबोगोन दे आइ। माथो मेथाइ लाबोनांगौ? बाबा रिं मुथु पाथुखौ लाबो बाबा। बेफोर मुथ्रु फाथ्रु रिंसफोरखौ बारा जानाङालै आइ, उदैयाव दुयो, उदैया गेस जायो। दे नों बिबाय जेला आं लाबोनोसै दिनै खनसेखौ। आरो दा मामाजों बहा थाङो बहा थाङा थांफा आरो स्कुलाव थांदो, सम जायाखै। दा थांसै बाबा, नों थांखांनायनि उनाव। दे बाबा थांदो दे। औ दे आइ आं थाबनो फैथारगोन। आब्राथारलै फिसाजोआबो आंजों बिमाजों सथ'बा। साला बिमाया गावनि सबल लायखायनो गावजों सथ' जायैखायनो आंजों थाफाबाय थाग्रा फिसाजोखौ मेगन सायो आरो आंखौ मेगन सायो सालिया। र' थांना फैनां।